हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे आरो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ स' दिनै जोंहा खोथिया फुगोन आरो ना दिनैसो फुजेनगोन फुफेराखैमोन देग्लायनियाव ओमफ्राय गाबोन गायगोन ओमफ्राय दिनै फुगोन गाबोन गायगोन आरो ना ओमफ्राय जोब्बायानो जांख्रा फै जानोबा गाबोन जोंनि जांख्राखौ बेदर फिसा फिसा जाहोहरगोन जोंनाव जांख्रा जानो फै आलि खोनो फै हौवाफोराबो हिन्जावफोराबो माइ गायनो फै हाब्रु फुनलायनोसै ना गोबावजों लदारासो जाबाय आंने दानो सैथोमोनाव दा जों खोथिया फुनो फैदों स' दिनैहाय खोथिया फुगोन गाबोन माइ गायगोन आरो जोंथामोन आरो बे थादो ओइ हनै दुब्लिया मोनफैबाय खाथिल' आरो दा मानसिफोर फैजेनबाय जों लास्ट थांनायसै आरो सै आलि खोदों सानथाम दोनबाय थादो आलि खोदों बैयाव स' जों आयु हाब्रु गानो बादों दा खोथिया फुनायदों आयु जोबथा गोथौ दैया एफा गोबां हरबाय फुदा दैया जा गोबां नैहाय आयु खोथिया नांगोन Mami kudang. Ambil senang ke? Pubai dah. Lah oंखाम संनो न'आव थांसै बिसोर फुथोंसै फुनाया फुथायाखै बेखौ ज'खौ लांफानांले मामि बे ज'खौ लांफानांले दा लांफानायसै बार खोलो खोलोनो जि मोजां ओरैथिंबो माइ गायदो ओरै जोंनावबो फुदो गोदोनि मोनलायोना आरो मोसौ नुबावनांगौ मोसौथ' गैला दायो ट्रेक्टरजों हालौवो बिसिना मोसौ दंनाया ओइ हालौदों हनै
ट्रेक्टर होदो ओमफ्राय दायो एसे हालौदो आरो ना होमबा जोंनिया मोसौ गैया गिना हरदों नै आं भिडिअ खालामनायखौ लाजिबायसो आं भिडिअल' खालामनो फैयो जेबो रोङा सानबायदां रोंखायो नै आंबो न'आव थांसै जों माने आं सासे उन्दै गथ' फिसा दं नै लाजिलायो बेखौ लानानै थांसै न'आव ओमफ्राय जानाय लोंनायनि एसे संहैनोसै ओमफ्राय बिसोरो फुबाय थादों होनो ओमफ्राय आं थांसै दाहाय फैफिनगोन हाखानाय नङा दाहाय ओंखाम जाखांनानै फुफिनबावाला एसे बुरजाना ओमफ्राय मानसि मोनलायलायासै फुग्राफोराबो साथामल' नै ओमफ्राय दब्लायसे मानि थांसै ओंख्रि संहैलाबायनोसै बिसोरनो दा माबागोन ना आं नङाबा उखैगोन ना बिसोरो ओंखाम मोनजाद'वाखै सैथोआ ओंखाम संना होआखै होनना बुंबा आंखौ सेस जागोन फैनानै थांसै जों न'आव दंग' बारलायनांगौहाय नै